गिबिथाराव दिनैनि बावखुंग्रि फोरबोनि जोबथा सान एबा संक्रान्ति सानखालि हाजो गाखोनो फैग्रा गासै रायजो राजाफोरनो आङो खुलुमनाय आरो आं सिबिनाय आं बावगोरदों। दिनै बावखुंग्रि 12थि बावखुंग्रि फोरबोआ दिनै 3थि सान बा जोबथा सान। बे थांनाय 12-13 निफ्राय जागायनानै दिनै 14 दिनै जोबथा सान। दिनैनि जोबथा साना बा संक्रान्ति दिनाव बोसोरफ्रोमबो हाजो गाखोनाय फोरबो बे सोलिबाय थायो। बे बावखुंग्रि फोरबोजोंनो लोगोसे जे हाजो गाखोनाय दिनै गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो रायजो राजाफोरा लोब लोब बयबो गोबां फैदों आरो जेरैबायदि परम्परा मोनसे गाखोनाय बे गाखोनायखौ बयबो उपभग खालामनो बा गोजोननाय लानो फैनायखौ जोङो नुनो मोनदों। बे फोरबोजों लोगोसे बे हाजो गाखोनाया मोनसे जोंनि परम्परा सोलिबोनाय हिसाबै दिनैसिम बेखौ फोथायनायजों बे हाजो गाखोयो आरो बे हाजो गाखोनायनि गेजेरजों मोनसे फोथायनाय दङ। बेयाव जोङो जे बोसोरसेनि जे देहाखौ जोङो फ्रात फ्रित खालामनो थाखाय बे हाजो गाखोनायखौ बयबो बेखौ मिथिगौ। बेखायनो बावखुंग्रि हाजो गाखोनो हायोब्ला देहाया जेबो बेमार आजार गैयै मोनसे राफोद देहा बेखौ बयबो फोरमान खालामो। बे हिसाबैनो बे मोनसे बिसासखौ लानानै आरो इसोर बेयाव मोनसे फोथायनाय बेखौ लानानै बयबो गाखोबोबाय थादों। मानोना गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोर बैसागु बरायनाय मोनसे समजों खाबुखौ लानानै बयबो लैहोर लैहोर फैयो। बेखौ दिनैहाय जोङो रायजो राजाफोरनि बेयाव लोब लोब फैनायखौ जों नुनो मोनदों। बावखुंग्रि फोरबोआव जेरै जोङो बेयो मोनसे हाजो गाखोनाया दोरोङारि मोनसे फोरबो हिसाबै बे फोरबोआव बावखुंग्रि फेस्टिभेलाव जे दोरोङारि जोंनि जानाय लोंनाय संनाय खावनायनि बेयाव जोङो बादायलायनाय खुंफुंनाय जायो आरो दोरोङारि जे जोंनि गेलेनाय जोंनि बर'फोरनि दोरोङारि गेलेनाय जेरै गिला गेलेनाय, खमलायनाय, दाउब' आथिं, दंफां बुखुनाय बे गासै जोंनि जे गोदो गोदायनिफ्राय जोंनि बर' फिसाफोरा गेलेबोनाय जोंनि दोरोङारि बेफोरखौ जोङो बेयाव जोङो फोरबोजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय जायो आरो जोंनि जे मोनसे जोंनि हारिमु आङो बे ओनसोलनि सासे थागिबि हिसाबै बा बावखुंग्रिनि सासे पिसिएलसि चेयारमेन हिसाबै देग्लायनि जे रंजालि बैसागु फोरबो बे फोरबोनि गिबिथाराव आङो बयनिसिमबो गिदिरफोरनो खुलुमनाय उन्दैफोरनो अननाय आङो बावहरबाय आरो देग्लायनि जे रंजालि बैसागु बे रंजालि बैसागुआ जोंनि बर'फोरनि गेजेराव अनलायनाय खौसेथि आरो जौगानाय लाबोना होफैथों आरो जोंनि जे बर'नि देरसिन रंजाथाइ फोरबो बैसागु फोरबो बे रंजालि बैसागु फोरबोआ जाहाथे जोंनि जेरैबायदि जोङो फोरबो बिनि गुबै हारिमु बियो मोजाङै बेरखांथों आरो बयजोंबो गासिबो रायजो राजाजों मोनसे अनजाथाव बाख्नायजाथाव बा सिबिजाथाव बा फालिजाथाव मोनसे मोजां जे फोरबो बियो जोंनि गेजेराव जानानै थाथों आं बेखौ मिजिंथियो आरो जाहाथे देग्लायनि बैसागुखौ जोङो बयबो जोंनिनो हारिमु बा रंजाथाइ फोरबो हिसाबै बयबो गोसो गोजोनै खौसेयै बयबो अनलायनायनि गेजेरजों जेन बैसागुखौ फालियो आं बेखौ
रायजो राजाखौ खावलायहरनानै जोबथारनायाव खेबसेबाव बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय आङो बावबावबाय। गोजोन्थों। जोंनि हारिमुजों सोमोन्दो गोनां मोनसे हाबाफारि बा जोंनि बावखुंग्रि हाजो गाखोनाया मोनसे जोंनि हारिमु बायदि जानायखाय जोङो बेहाय जोंनि हारिमु जेरै जोंनि बैसागु मोसानाय बा जोंनि बर'फोरनि मेथाइ खननाय रोजाबनाय दामनाय देनाय बेफोरखौबो नैबे फोरबोआव जोङो हाबाफारि हिसाबै लाबोनाय जादों बा जोङो बादायलायनाय हाबाफारिसिम बेखौ लाना फैदों। बेहाय जोंनि जायफोर हारिमुजों सोमोन्दो गोनां हारिमुखौ मोजां मोनो जोंनि गेलेनायखौ मोजां मोनो गेलेगिरि बिथांमोनहा बेयाव फैनानै बादायफैदों बाहागो लाफैदों आरो बे बाहागो लाफैनाय बिथांमोनखौ आङो साबायखर बावो आरो फैबाय थानाय बोसोरावबो जोंनि बिटिआर सरकारा बे परम्परा सोलिबोनाय मोनसे हाजो गाखोनाय फोरबोखौ लानानैनो सरकारा मोनसे गभर्नमेन्ट केलेन्डार हिसाबै बावखुंग्रि फोरबो हिसाबै फालिबोबाय थादों आरो बियो देग्लाय 12थि जाबाय 12 बोसोर जाबाय आरो बे गभर्नमेन्ट प्रग्राम हिसाबै फैगौ बोसोराव बे खुंफुंजागोन। बेखायनो फैगौ बोसोरावबो जाहाथे जोंनि रायजो राजाफोरा बयबो फैनानै बावखुंग्रि फोरबोआव बाहागो लाफैयो आरो हाजो गाखोनायावबो बयबो गाखोफैयो आरो जोंनि जे मोनसे फोथायनाय आरो जोंनि जे मोनसे आसा जे जोंनि मिजिं लुबैनाय बेखौ जाफुंहोनो थाखाय बेयाव मोनसे जोङो इसोरनियाव सिबिनाय बा आर'ज गाबनाय जोङो बेखौ बयबो खालामफैयो। आं बेखौ रायजो राजाफोरनिसिम आं खावलायहरदों आसा खालामदों देग्लायनि दिनैनि जोबथा हाबाफारिया इसोरनि अननायाव बा अबं आनान गसाइनि अननायाव दिनै सानथामाव जोङो बेखौ मोजाङै मोजां खुंफुंनो हाबाय आरो दिनैबो जोंनि गासै हाबाफारिया मोजाङै जोबगोन। आं बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबो आरो मिजिं थियो आरो साफ्रोम रायजो राजा हाजो गाखोनो फैनाया जेरै मोजाङै फैदों गासिबो जेन मोजाङै थांफिनजोबो आं बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै आङो बयनिसिमबो आङो आसा खालामदों जाहाथे बयबो मोजाङै मोजां न'सिम सफैफिनजोबो। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।